दा माने आङो बे भिडिअनि गेजेरजों एथ'ग्राब माने गोलाव सावरायनो सानाखै माने आं बिराद खामानियावसो बेस्थ' जानानै दं नै रुवासो दंजोबो खाथियाव माने आं औवासो दानदों माने बे भिडिअआ बेनोदि मानो होनना बुङोब्ला माने सारमोना आंनि सायाव गाज्रि मोनदों आरोना माने दा आङो बिसानि सेक्रेटारि ना जायनाखि मा होनो धनन्जय सारजों रायलायबाय माने सारमोना आंखौ बे बिसानि सायाव फंनैसो बुंनायखौ बिराद गाज्रि मोनदों आरोना स' आं बेयाव एथ'ग्राब माने गोलाव बुंला आरोना माने गोरोन्थिया आंनावनो दङ होननानै आं साननानै लाबाय मानोना मानसिया सोलोंनांगौआ जोबनानै थाङा आरो उन जेनेरेसनफ्राबो सोलोंनानै लानांगोन बेखौ बयबो जों बुजिनांगोन मानो होनना बुङोब्ला गोरोन्थिखौ गोरोन्थिबो साननाङा दे समाव बयहाबो गोरोन्थिया जायो मानो होनना बुङोब्ला मासे मैदेराबो आथिं थोंब्रै गोनाङाबो समाव गादलिनो आरो जोंलाय आथिं थोंनैसो आरो माने गोरोन्थि जाबाय होननानै आङो जेननानै थाखाबाय आरोना आंनिनो गोरोन्थि होननानै ओमफ्रायो स' नोंथांमोना नेक्स्ट टाइम बेबायदि आंनि अडियेन्सफ्राबो जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थि दा मावथों आरो जोङो सोलोंनांगोन दि मानो होनना बुङोब्ला माने गोरोन्थिखौ निमाहा होनो हानायखौबो सबसे देरसिन गुन होननानै साननानै लानाय जायो आरो जों बेखौबो सोलोंनांगोन स' बेखिनियानोसै सारमोनाव सरि बिहरनाय जाबाय आरो खुलुमबाय सारमोन माने आङो दायो धनन्जय मुसाहारि सारजों रायलायखाबाय बिसानिजों आं भिडिअखौ एथ'ग्राब माने गोबाव सावरायला आं भिडिअनि गेजेरजोंनो क्लियारिफिकेसन लाबाय आरोना माने जों खामानि मावनानै जाग्रा मानसि नालाय उफाय गैया आरो आं काजलगावआव लेंहरदोंमोन काजलगावआव लेंहरबाबो आं थांस्लाबनो हाया जाहैबाय नालाय आङो दा औवासो दानदों नालाय आं भिडिअआबो बे बारियावनो जालाबायबाय आरोना माने बेयावनो बानायनांलाबायबाय सरि जायखिजाया सारमोन ओमफ्राय आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बे माबाखौ बाथ्राखौ आरो फोलावनो सानला बेखिनिखौनो बुंनानै आङो बेयावनो लाखिथ'नाय जाबाय आरोना